नै जोंना संक्रान्तिनि खोजोमा बिदै हानबाय न'आव फिसिनायखौनो नायनो लोगोफोर नायनो नै आयै गोग्लैबायसो खस्थ' हाननायखौ ना गोग्लैलायदोंसो बोसोराव खनसे खोजोमा जानांगौ होननाया मोनजाबाय नै बेलाय नै आरोबावबो लोगोफोर नै बाल्थिङावबो नै नुबाय दिनै संक्रान्ति नालाय गोखा गोखै जानाय दिन खोजोमा बिदैखौनो हानबाय जों नै न'आव आं फिसिनायानो मोनबाय जासाबनो आरो हाख्लायनो हायाखैना थुख्लायदोंसो लेथेर फिथेर गोग्लैलाजोब्बाय लोगोफोर मा बेमार हामो जानोसै बोसोराव खनसे जानांगौ होनो नालाय जानोसै संक्रान्तिनि खोजोमाखौ दाबो दंबावोसो हनै लेथेर फिथेरनो लोगोफोर बैसागुआव संक्रान्तियाव खोजोमा जानांगौ होनोना मानसिफ्रा ओंखायनो होबाय हाननाया लोगोफोर खोजोमा ओमफ्राय दा जौ गिसि एसे संनाय दं बेजों होहाबनोसै लोंनाया जायो दा लोगोफोर बेखिनियानो